खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ शिबसागरनि जारिमिनारि रंघरनि साखाथियाव जनाकी नगर ओनसोलाव थानाय मोनसे हस्टेलाव गिख्रंथाव जाथाय जायो। ओनसोलनि हलिडे हमस्टे मुंनि हस्टेलाव सासे फरायसालिमानि लाइमोननि गोथै सह मोननाय जादों। जाय जाथाया गासै शिबसागर जिल्लायाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। खौरां मोननाय बायदिब्ला थैनाय फरायसानि मुंखौ कृष्णा गगৈ होनना सिनायथिनाय जादों। दुखुनांथाव बाथ्रा दि सिख्लाया शिबसागर जिल्लानि बक्सो किला ओनसोलनि हिन्जावसानि गोथै सहखौ हमस्टेनि खथानि सिङाव मोननायनि उनाव जायगानि सुबुंफ्रा पुलिसनो खौरां हरो। जाथायनि बागै खौरां मोननानै शिबसागर जिल्ला पुलिसनि मोनसे हान्जाया जाथाय जायगायाव थांनानै गोथै सहखौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टम आनजादनि थाखाय दैथायहरो। जाथायनि सायाव गिबि नायबिजिरनायनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ लोगो लोगो अविनाश कुवर मुंनि सासे सुबुंखौ खायो। पुलिस सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय लाइमोना बेतबारिनि 2 नं कनवार गामिनि थागिबि। बेराफारसेथिं जायगानि सुबुंफोरा फोरमायबावनाय बायदिब्ला माखासे लाइमोनफ्रा गोबां समावनो हमस्टेयाव फैयो। साननैसो सिगाङावबो हमस्टेनि मोखाङावनो माखासे सुबुंफ्रा जौ लोंनानै दंमोन। बेनि उनाव बे हान्जाखौ पुलिसआ गावनि आवथायाव लायो। बे जाथाया माबोरै जानो मोनखो? बे जाथायखौ सोरनिबा फाव फान्दायनाय नामा? सोरबा दुथां सुबुंफ्रा गाग्लोबनानै बुथारदों नामा? बेखौ नायबिजिरनाय खालामगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। पाकिस्ताननि खैबर पख्तूनख्वा हादोरसायाव बुधबारखालि गंसे नखरनि सा 9 सोद्रोमाफोरखौ लानानै थांनाय नावआ बिलोआव गोग्लैनायनि जाहोनाव खमैबो सा 6 दावबायारिफोरनि जिउ खहा जायो आरो गुबुन 3 सुबुंफ्रा गोमानानै दं होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। बे जाथाया मोनसे मुंदांखा दावबायारि थावनि अपर स्वात जिल्लानि कलम हायेननि सैफुल्ला बिलोआव जादोंमोन। पुलिसआ फोरमायबावनाय बायदिब्ला जेब्ला बिलोआव दावबायनाय समाव नावआ बेलथायदोंमोन अब्ला गाखोनाय सा 9 दावबायारिफ्रा एखे नखरनिमोन। जाब्रबथायनि खौरां मोननायनि उनाव रेस्किउ 1122 स्वात हान्जाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो रैखाथि होनाय हाबाफारिखौ खालामो आरो रैखाथि होनाय हाबाफारिनि गेजेरजों सा 9 सोद्रोमाफोरखौ लानानै थांनाय समाव खमैबो सा 6 सुबुंफोरनि एबा दावबायारिफोरनि जिउ खहा जानाय गोथै देहाखौ बोखांनो मोनो आरो गुबुन 3 सुबुंफोरा दासिमबो गोमानानै दं होनना रैखाथि बिफाना फोरमायदों। कक्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायाव जिल्ला सान एबा डिस्ट्रिक्ट डे फालिदों। कक्राझार जिल्लानि जारिमिन, दोरोङारि नेरसोन आरो खौसेथिखौ मान होनानै मैया कक्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायाव जिल्ला सान फालियो। कक्राझार जिल्ला खुंथाया मैया जिल्ला बेंगिरि डिसि मावख'नि कनफारेन्स हलाव जिल्ला सान गोसोखां हाबाफारि लानानै जिल्लानि जारिमिन, हारिमुवारि बायदि रोखोम आरो मख'जाथाव जौगाथाय दावबायनायखौ नोजोर बोनानै जिल्ला खुंथायनि मुंदांखा सुबुं मावख'गिरि आरो मावफारियाफोरखौ ज' खालामनानै कक्राझार जिल्ला सानखौ फालिनाय जायो। हाबाफारि बादियै आलारि बाथि फोजोंनाय, बेनि उनाव मानगोनां आलासिफोर आरो फुंखा सुबुंफोरखौ मान बावनाय जायो। जथुम्माखौ थांखिनानै पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारि बिथाङा जिल्लानि जौगानाय आरो जौगानायखौ गोसोखांनानै गावनि जिउ दावबायनाय आरो कक्राझारजों गोलाव सोमोन्दोखौ फोरमायो। मिरुनि मन्त्रि शिवराज सिंह चौहान आरो किरेन रिजिजुआ जनायाव दैबानाजों गाग्लोबजानाय अरुण चापरिखौ नायदिंहैदों। खहा सुफुंनाय, फिन थांना थानायनि राहा आरो गासैबो रोखोमनि मददनि खोथा होदों। साननैसो सिगां जनाय बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय तेलाम ग्राम पन्चायतनि अरुण चापरि गामियाव दिकारि दैमानि दै बानाया गोबां खहा खालामदोंमोन। दैबानाजों जानाय खहाखौ नोजोर होनायजों लोगोसे मिरु मन्थ्रिफोरा दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरजोंबो सावरायज्लायो। मिरुनि मन्थ्रिया खोथा होयोदि सोरखारा दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय नांगौबादि राहा लागोन आरो खहा जानांनाय नखरफोरनो नांगौ रोखोमनि खहा सुफुंनाय आरो थाबैनो फिन थांना थानायनि राहा लागोन। बे हाबाफारियाव मन्त्रि अतुल बरा, एमपि प्रदान बरुवा, एमएलए बबन पेगु, एमएलए जीवन गगৈ, धेमाजि जिल्लानि खुंथायारि मावख'गिरि, गुबुन गुबुन बिफाननि मावख'गिरि आरो जायगानि मानगोनां सुबुंफोरा नुजाथिदोंमोन। तिताबराव पिस्तल आरो 23 राउन्ड गुलिजों लोगोसे सोरखारि साख्रि आवलाखौ हमदों।
बिजय कृष्ण बरा मुंनि सासे सोरखारि साख्रि आवलाखौ तिताबरनि नागाबादाव बारा न'नि सोरहाद पुलिसा खायो। अपारेशननि गेजेरजों पुलिसा बेनि आखाइनिफ्राय गंसे पिस्तल आरो 23 राउन्ड गोथां गुलिबो बोखांनो हायो। बेनि सायाव दासान्दि हमनानै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों। उदालगुरि जिल्लानि टंला दारुगाघाट गामिनि हितेश आलीहा 37 बोसोर बैसोनि लाइमोना मैया भैरबकुन्द'आव बेरायनो थांनानै जिउ गोमायो। धोनस्री दैमानि रुगुङाव सेलफि लानाय समाव गादलिननानै दैयाव गोग्लैयो आरो दैजों बुखारलांजायो, जायनि जाहोनाव जिउ गोमानो गोनां जायो सासे लाइमोना। खौरां मोननाय बायदिब्ला SDRF हानजाया जाथायाव सहैयो। जायगायाव 4 आरो 5 घन्टा नागिरनायनि उनाव हितेश आलीहानि गोथै देहाखौ दैमानिफ्राय बोखांनो हायो। दैज्लांनि समाव धोनस्री दैमानि दैया जोबोद बाङो आरो दाहाराबो गोख्रै जायो, जेराव खेबसे गोग्लैबा सिखारनाया जोबोद गोब्राब। बे जाथायनि उनाव ओनसोलनि मेलेमजिबिफ्रा जिल्ला बेंगिरिनो आरज गाबदों। बिसोरनि दाबि दैज्लांनि समाव धोनस्री दैमानि सेराव सुबुंफोरनि बेरायनायखौ होबथानाय जाथों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव फोसावनो लादों जोंनि बयनिबो मानिजाथाव गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। जों बयबो मिथिगौदि मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय, जिउ बाउसोमबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दं, जेराव CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDB केडारफोरा दासिमबो जेलावनो दं। बे बाथ्राखौ मख'नो नांगोन दि 2022 नि गेजेराव सुप्रिम कर्टनि फाइनाल रायखांनाय एबा गोदान हियारिंनि तारिखआ पाब्लिक डमेनाव फिन फोसावजायाखै। उकिलफोरनि सम मोनै आरो आयेनारि राहानि जाहोनफोरनि थाखाय हियारिंआ दोनथ'जागासिनो दं। बेराफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' NDB केडारफोरनि गोख्रों नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव गोबां खेब बेल हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थागासिनो दं। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन? माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन? बेराफारसेथिं बर'नि गोबां गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरखौ आथिखालाव गेदेमा रन्जन दैमारि बिथांनि फारसे जेबो बाथ्रा बुङै एबा गोबां खेब बाथ्रा बुङिखौ नुनो मोनदों, जेराव दासान्दि गेदेमा बिथांनि थाखाय बर'नि राजखान्थिगिरि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा जेबो गारां दिखांनायखौ नुनो मोनदों। उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। सोर गारां दिखांगोन रन्जन दैमारिनि थाखाय, बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बर'फोरनि थामथि गोरोबथा BTR गोरोबथानि गेजेरजों ex-NDB फोरनि जेंना बारग' NDB फोरखौ जेलनिफ्राय उदां लाबोनायनि दफाया दंमोन, नाथाय बे दफानि गेजेरजों रन्जन दैमारिनि अनगायै माखासे बारग' NDB केडारफोराल' उदां अख्राङाव फैबाय। ex-NDB फोरनि जेंना, साख्रिनि जेंना, थांना थानायनि थाखाय राहा खालामनानै होनो थाखाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव NDB खौ लानानै एबसु, UBPO, आसाम सोरखार आरो भारत सोरखारनि जथायै BTR एकर्डआ जानानै थांदोंमोन। जाय एकर्डआव गोबां दफाफोरा दंमोन। बेनि गेजेराव बारग' NDB फोरखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनानै बिथांमोननो थांना थानायनि खाबु खालामनानै होनाय दफाबो दंमोन, जाय दफाया दायो आद्रा जानानै थाबाय। बेराफारसेथिं गेदेमा रन्जन दैमारिया दिनैनि समाव मानो बेबादि जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जाखो? जाय एकर्डनि सागानगिरि जानानैब्लाबो बिथांनि केसआ मानो दासिमबो बोखारजायाखै? सोर गारां दिखांगोन गेदेमा रन्जन दैमारिनि थाखाय? सोर दैदेनगिरिया, सोर राजखान्थिगिरिया उदां लाबोनांगौनि थाखाय हाबा मावगोन? बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। गोमालांनाय हारिमुखौ फिन गोथां खालामनो राहा लादों प्रियंका बसुमतारी मुंनि सासे बर' लाइमोना। सासे बर' लाइमोन लंथाइगिरि आइजोनि गोथार नाजानाय। गोदो गोदाय बर'नि आखाइ हारिमु आइजें आइला आगरफोरखौ दोनथुमनो नाजादों प्रियंका बसुमतारीया, जेराव गोमालांनो हमनायखौ बुरखांना थुब्रायनो नाजादों। इयुन जोलैफोरनो सिनायथिनो थिरांथा लादों प्रियंका बसुमतारीया। दानि AI नि मुगायावबो थावरिना थानानै गावनिखौ सिगाङाव दोननो हादों।
गावनिया गावनिखा बुंनानै बर'नि दोरोङारि आगर आइजें आइलाफोरखौ बुथुमना थुबुर खालामना दोननो नाजादों, जेराव प्रियंका बसुमतारिया स्काल पसार सोरजिनायजों लोगोसे बर'नि आखाइ हारिमुखौ फोथांना लाखिनो नाजादों। जापाननि गाहाय मन्त्रि सनाए ताकाइशिया सानथामनि दावबायारिखौ एबा सानथामनि मावख'आरि दावबायनायखौ बिथा खालामनानै दिनै मोनाबिलियाव गोदान दिल्लीयाव सफैबाय। बिथां ताकाइशिया भारत दावबायनायाव रां खाथायनाय आरो गोदान दिहुनथायनि खाबुफोरखौ बांहोनाय, रांखान्थियारि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनाय आरो सेमि कन्डाक्टर आरो गोनांथार खनिजफोर बायदि बायदि बिथिङाव ल'सिलि सप्लाइ चेन बानायनायनि नाजानायखौ गोख्रों खालामगोन होनना मिजिंथिनाय जादों। जुलाइ दाननि गिबि सानखालिनो ओंखाम संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेना खमायनायजों लोगोसे बायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मोनदों। थांनाय माखासे सानफोराव गोबां बेसेन बांनायनि जाउनाव थाव फालांगिरि कम्पानिया 19 किल'ग्राम फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ खमायदों। 1 जुलाइनिफ्राय फालांगियारि ओंखाम संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेना 183.50 रांसिम खमायदों। फालांगियारि सिलिन्डारजों लोगोसे 5 किल'ग्राम सिलिन्डारनि बेसेनाबो 13 रांसिम खमायदों। नाथाय थांनाय जुन दानाव नखरारि ओंखाम संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेना 29 रां बारायदोंमोन। 1 मे खालारखालि 19 किल'ग्राम लिरथायनि फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ 993 रां बांहोनाय जादोंमोन। नाथाय बे बाराव 183.50 रांसिम खमायदों ओंखाम संग्रा गेसआ। साननैसो सिगां थाद'नाय गैयै अखा हाबाय थानायनि जाहोनाव सिमेन्ट सापरि रेल लामानि दालांआ गोबां दै लोमसावनायनि जाहोनाव सिरि मोनसे बायस'दोंमोन, जायनि जाहोनाव रेल दावबायनाया बन्द जानानै थादों। बर' कछारी अनसाइ गाव हायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा मैया बेलासि समाव जाथायथिलियाव थांनानै दान्दिसे नायगिदिंहैदों जायगाखौ। मोनसे दुखुनांथाव जाथाय। धेमाजि जिल्लानि 2 नं नारायणपुर गामिनि सासे आबादारिया सारअन्थाइ गावना जायगायावनो जिउ खहा। धेमाजि जिल्लानि 2 नं नारायणपुर गामिनि बिजय बसुमतारिया फोथाराव हाल एवबाय थानाय समावनो हरखाबै सारअन्थाइ गावनायाव जायगायावनो जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला फुंबिलि 6 रिंगासो समाव दुब्लियाव माइ गायनो हाल एवबाय थादोंमोन। बे समावनो सारअन्थाइ गावनायाव आबादारि बिजय बसुमतारिया जायगायावनो थैयो। बिटिसि ओनसोलाव एविक्शन जागोन होनना गिखांनाय थासारिनि सायाव रोखा खेंफोरथि होदों अदालगुरि जिल्ला बिपिएफनि आफादगिरि एबा लेन्ड एडभाइजारि बर्डनि सोद्रोमा गागि माइनरिटि दैदेनगिरि साहा आलमआ। हाग्रामा महिलारिनि सोरखाराव माब्लाबाबो एविक्शन जाया होनना रोखा फोरमायदों साहा आलमआ। नाथाय सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिसिआव फैबाय थानाय समफोराव माखासे ओनसोलाव एविक्शन खालामगोन, नाथाय बेसेबां सैथो बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। जेराव थांनाय बावैसो सान सिगाङाव मिथिनो मोननाय जादोंमोन दि बिटिसि ओनसोलावबो फैबाय थानाय समफोराव एविक्शन खालामगोन। बेराफारसेथिं साहा आलमआ बुंबावदों दि खायसे सुबुंनि थांखिया मोनसेल', बिपिएफखौ बदनाम खालामनांगौ, हाग्रामा सारखौ बदनाम खालामनांगौ। थांनाय एमएलए बिसायख'थिनि सिगां गासैबो हारिसानो जों हानि पाट्टा होदों। गासैबो रोखोमनि हानि जेंनाखौ सुस्रांनो एबा बोस्रांनो हाग्रामा सारा राहा लादों। हाग्रामा सारखौ बयबो फोथायनाय लानांगौ। बेफोर बाथ्राफोरखौ बुङो बिपिएफनि दैदेनगिरि साहा आलमआ। रामपल बिल सेरफांगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय दैबानाजों रिलिफ केम्पआव थानांनाय 1400 नखरफोरनो दिनै बिटिसि सोरखारनिफ्राय माइरं, दालि, थाव, मुसारि, त्रिपाल आरो गोबां मुवा बेसादफोरखौ रायजो राजाफोरनो राननानै होदों इएम प्रकाश बसुमतारिया। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसि आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन।
बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।